खेना हामबाय जों दिनै श्रीराम खराव बिसिव फाइजाक दिनै जों ताकुक अख्रा विद्याचरण देव बर्मा ताई ममता देव बर्मा ताइबो 7 फेमिलिनि 24 भोटार दिनैनि सिमि जों बीजेपी ताई CPM याकारै दिनैनि सिमि बुबाग्रानि चिनि थामसानि मारिव ग्रेटर टिप्रालन साननानै अ हानि टिप्रासार यक थानिव अ हानो टिप्रासार जुग जुग थांनायनि बागै आसक बसर सातक जागै आसक बसर बुइबे तुइदल जागै लामा गराय तंमानि याकारै दिनै महाराजा बाय मासाखे मासाथन मासाखे तंथन तपना हा जों नानाय हनै फाइमानि बागै बरंनो जों 7 परिबारनि 24 भोटारनो दिनै लामसखा दिनै चिनि आसारामबारि ब्लक प्रेसिडेंट चिनि ताकु खगेश देव बर्मा फाइजाक चिनर YTF नि सेंट्रल नि दिलीप मुंडा ताई चिनि अनपिस चिनि हिरणमय खाई दिन ताकु अक्सो सपन संरक्षाय चिनि साब जोनाल चेयारमैन बिसिनि चेयारमैन रक जतन तंबायो दिनै चिनि ताइबो खरां बासाजाक ताइबो खा बासाजाक फाइनाय सालो चिनि लगे ताइबो फाइपेनाय फियाबा दिनै किसा मासा चिनि अर जॉइनिंग खाइनाय हिनि फाइनाय रक बुबाग्रा बाय फाइनाय हिनि तंमारनो चिनि BJP नि फाइसेंते जों खनाखा लामा रगो सिक्रि सक्र कासन नायखानै आगामि दिन तंमंनो अबाय खायखा हांगे जों अबरनो नायसिगि तंलाक आबरनि बागै जों करा कायसा हुसियारि जतन नु महाराजा के जय महाराज के जय